जुथा आथिखालाव लिनिं दिनै बुदुगलाव जां माइ थाइगिन नि हराव लिनिं दिनै जामानाव लिनिं साइस फैनोबा दिनै मोसाइला बोसोमसे ला सिमां मोसाइस तारिखौ अरे दिनै जों फायाबा जाखा एबो फथायनि लामलाय फथायनोसै अरे जों खुसनायबा फथायना खुसताया किबि जागासे खुसतांबा अरे फथाया हान्स खालामबायबा अरे लिबा आं बावाखा गेराव दे निंजा आजा हामजलायदो ना ग्रंग्रहा निं दबिदु नेबा जां आजा हामजलायखा सिखाला निंजा मोसाइस जाखा ना मेया जाखा अलिबा साइनजिक जायाबा जाथिं मेया जाया आस्ता बना ग्रंग्रहा साइनजिक सोबजा मेयासै आस्ता मासे गेराव दे आइ निंजा आं साइस दां जायदु सिखाला निन आमाइथु या आन आमाइथु लाबोदि बावनांगौ निन आमाइथु बावनांगौ अलेबा नि जा थाइसा दे आं दा हामजलादो मु आमाइथु से लाया बासबायनि आं दा हामजलादो मु आमाइथु बावनांगौ अले जे लेबेल जा थाइसा दे हाय खारा हाजां बाबिलि खोनाजां मजारि हाय गिन्जा दाफ्लाय जिखाबु गिन्जा दाफ्लाय गायखाबु हाय न मारावबो न फारावबो हाय गाराव मा थाइसिबु बुबोथना या उलि दाव साब दे हाय गाराव थाइसिबु थना या दो उलि निसिबा हामजलां सबा आंखे उलि एबा जा गाराव थाइसा दे बदे सिखाला इदिनो फैदा लावया थाइसिसनि उदे दिनि बिदिखौ आराम सामखा जुथाय जय हिन्द